डक्टर रेवरावा नार्जी आरो बिथाङा बिजेपिनि CM नङा होमबा दा बिथांनि सायाव एक्सन लानाय लायैया बिजेपि हान्जायासो मिथिगौ दा चिफ मिनिस्टार बिथाङा मिथिगौ दा गतिके दिनै जुदि प्रमद बर' सरकाराव बिथांखौ EMनिफ्राय ड्रप खालामदोंब्ला बेनि सिद्धान्तआ बिजेपिनिफ्रायसो फैयो बेखौ जोंनि UPPLआ खालामनो हाया जों मोनसे गठबन्धनाव सोलिबाय थानाय जादों जोंनि UPPLनि EMफोरनि सायाव माबा मोनसे सिद्धान्त लानांगौ जायोबा जों बेखौ सिदा सिदि UPPLआ हागोन आरो बिजेपिनि EMफोरनि सायाव माबाफोर जुदि डिसिसन लानांगौ दङबा बेखौ बिजेपिआ सिद्धान्त लागोन दा गतिके दिनै रेवरावा नार्जारिया बिथाङा बिजेपिनिसो EM दिनै बिथांमोननि सिद्धान्त मथे ड्रप खालामनांगौ होननानै हरदों आरो बियो जोंनि UPPL बिजेपिनि गेजेराव नांलायनायनि खुनु बाथ्रायानो गैया बिथांमोननि सिद्धान्त बे सिद्धान्तखौ जों सिबनो होदों आरो सिबा बे मथेनो बिजेपिनि EMखौ दाननानै होदों आरो बेवहाय सरकारा सरकारनि दंबाय थायो मोजाङै सोलिबाय थादों आरो जोंनि जि गठबन्धन बेयो मोजाङै सोलिबाय थादों सोलिबाय थागोन सर बिजेपि दला बिटिसिआव हारसिङै इलेक्सन गेलेगोन होनना बुंबाय थानायाव जों नुनो मोनदों बेथ' गोदान बाथ्रा नङा गासिबो राजनिति हान्जायाथ' हारसिङै गेलेखायो नङा होमबा गठबन्धना माला फैयो एखमबा इलेक्सननि सिगां जायो खिन्थु एखमबा इलेक्सननि उनाव जायो इलेक्सननि उनाव जानाया पस्ट जिखौ जोङो गठबन्धन होनना बुंनाय जायो हारसिं सरकार दानो हायाबा लोगो नांनानै दायो बे जाबाय जोंनि भारतनिनो संबिधानिक मोनसे बेबस्था नङा होमबा आरो एखमबा खिन्थु बिसायख'थिनि जायखिजाया बिसायख'थिनि सिगांबो राजनिति हान्जाफ्रा ज' जालायनानै गेलेयो बे गोदान बाथ्रा नङा आरो जोंबोथ' बुंदों UPPLआव बुंदों जोंबो हारसिङैनो गेलेगोन